हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, अमाबैसानि हराव सुबुंनि बोलि एबा मानसिखौ बोलि होब्ला तन्त्र साधनायाव जाफुंसार जानो हायो होननानै खोमसि फोथायनायाव गोग्लैनानै सानै गथ'फोरखौ कालि फुजानि मोनायाव बोलि होयो। बे जाथाया फिन खेबसेबाव सुबुं समाजखौ लाजिफोनाङो। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बिस्तिबार बेलासियाव गामिनि बायजोआव थानाय गोथैसालि खाथिनि मोनसे मन्दिराव 11 बोसोर बैसोनि देव आरो बिजों लोगोसे 9 बोसोर बैसोनि बिनानाव माहिया थांदोंमोन। नाथाय बे हराव बिसोरनि खबर मोनैयाव बिसोरनि नखरनि मानसिया पुलिसनिसिम थाङो। पुलिस आरो नखरनि गासिबो गामियाव नागिरनायजों लोगोसे खाथिनि गामियावबो नागिरो। नाथाय बिसोरो बे सानै गथ'फोरखौ मोननो हायाखै। बिनि गेजेरावनो हरखाबै देवनि गोथै सहखौ गामिनि सासे सेंग्रानि न'नि 5 मिटार गोजानाव लामायाव गोलैना थानाय नुनो मोनो आरो बिनिफ्राय एसे गोजानाव फुख्रि बायदि हाखराव माहिनि गोथै सहखौबो बोखांनो हायो। बे जाथाया उत्तर प्रदेशनि साहारानपुरनि देवबन ओनसोलाव जादों। नैथियाव, 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थि दोलोफोरनि फोसावदिंनायाबो बांबोदों। बे समावनो सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव माइन'रिटि भटारखौ लानानै मोननै राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दावराव-दावसिबो जानायखौ नुनो मोन्दों। मानोना 31 नं सिडली बियाबाव माइन'रिटि भटारफोरा सासे बिजाथिनि देरहानायाव गोनांथार भूमिका लायो। बेनिखायनो 31 नं सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बियाबनि माइन'रिटि दैदेनगिरिफोर, गुबैयै मोननै राजखान्थि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ माइन'रिटि दैदेनगिरिफोरनि गेजेराव फोसावजायि बादायलायनाय जागायदों। मैया सिडलीनि खासिक'त्रायाव इउपिपिएलनि माइन'रिटि सेलनि दैदेनगिरि मावथिफोरनि सायाव खौरां मेल खुंनानै माइन'रिटि सेलनि मिरु नेहाथारि नजरुल इस्लामआ गिबियावनो हाग्रामा महिलारीनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ गेलेदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिपिएफ दोलोआ मोनसे मुस्लिम बेरेखा राजखान्थि दोलो, मानोना मुसलमानफोरा 2012 मायथाइनि दावराव-दावसिनि बागै दाबो बावाखै। बिथाङा दाबि खालामनानै बुङो दि लाइमोन बिपिएफनि सोद्रोमाफोरा रुंसारि एबिएमसुनि दैदेनगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ बुथारनायाव थोंजोङै लोब्बा दं आरो बिटिआर ओनसोलाव हा गैजायै मुसलमानफोरनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायाखै आरो मुसलमानफोरखौ आयेन बेरेखा दखल खालामग्रा बुंनानैसो फोसावदों। आरो बिथाङा बुङो दि आथिखालनि प्रमद बर' दैदेननायनि इउपिपिएल सोरखारा मुसलमानफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोहोम गोनां राहा लादों आरो हा गैजायै मुसलमानफोरनि गेजेराव हानि फोरमान बिलाइ होनायनि खामानिखौ जागायजेनबाय। मैयानि खौरां मेलाव इउपिपिएल माइन'रिटि सेलनि दैदेनगिरि मुहिदुल इस्लाम आहमेद, गुलजार हुसैन, सैफुल हक, सुहरब खान, आबु सायेद आनसारी, आबु कालाम आजाद, मतिउर रहमान आरो गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। थामथियाव, उदखारिफोरा फिन खेबसेबाव बायजोनि सुबुंफोरखौ नोजोर होदों। खौरां मोननाय बादिब्ला उदखारिफोरा फिन गुलि गावदों। उदखारिफोरनि बे गुलि गावनायाव सानै बायजोनि सुबुंफोरा गुलि नांदों। बे गुलि गावनाय जाथाया जम्मु काश्मीरनि बडगाम जिल्लायाव जादों आरो उदखारिनि बे गुलि गावनायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों। रैखाथि हान्जाया गुलि गावनाय जायगायाव सौहैनानै जायगाखौ बेंखनदों आरो नागिरनाय हाबाफारिखौ जागायो। उत्तर प्रदेश सहानपुरनि थागिरि 20 बोसोर बैसोनि उस्मान मालिकनि फिसाज्ला एम जुल्फान मालिक आरो 25 बोसोर बैसोनि एम इनाम इलियासनाव गुलि नांदों। उस्माननि आगदा आखायाव जोखोम जादों आरो सुफियाननि आगदा आथिंआव जोखोम जादों। सानैखौबो जेबिसि हस्पिटाल बेमिनायाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। ब्रैथियाव, सासे मुंदांखा महरगिरिखौ गोसोआरि दुखु होनायजों लोगोसे सिगिनाय आरो ब्लेकमेल खालामनायनि दायाव सासे सुजुगिरिखौ खानाय जादों। बे जाथाया धुबरीआव जादों। धुबरीआव फोसावजानाय दुर्नीति दर्पण मुंनि सासे खौरां बिलाइनि सुजुगिरि सैयद आली खानखौ पुलिसआ बे गोब्राब दायनि थाखाय खादों। मख'नो गोनांदि महरगिरिखौ गोबाव समनिफ्रायनो अनागारि खालामनायनि बागै पुलिसनो फोरमायनायनि उनाव पुलिसआ मोजां बिथांखि लाना सैयद आली खानखौ खानो हादों। सैयद आली खानआ जेब्ला दाबिनाय रांखौ लायनो थांदोंमोन अब्लानो पुलिसआ बेखौ खानो हादों। पुलिसजों खाजानाय सैयद आली खानआ धुबरीनि
जाग्राफोर ओनसोलनि थागिरिमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।